भाई तंगसा गाहाम दं मिया फन खायनो को खालिया बिलसा होद मिया आंनोबो साइथुल थुलैया आंसो मथर थांबायखा द ककरै दाम खाय दंसा न वानसो तंमानि नों बाय मालाय नang मथर दंसाबलै पेन हायदोबा मालायnya ta sarja tawana di आव अमन ता वासा सुगले मालाय आंनो हाया दा ओइ फ्रेन्ड दंगारा आंबो साइ फाय दंखा दंखा दोखे तंदिया kon बिसि बारि दं होना नों आं बाने बन्द कुरै हिने से बन्द खायना बुलासा